Hi guys, welcome to our Girly channel. So दिनै जोङो मेथ सिरिजनि 4.2 नि सोंथिफोरखौ खालामनो नागिरदों। दा बे लेसनाव 1 नाम्बाराव दं सानजाबगिरि बिजिरनानै गाहायनि जौगानाय समानथायफोरनि मावफुंथाय दिहुन। दा बेनि 1 खौ जों सावरायनो नागिरदों 1 नाम्बाराव। दा 1 नाम्बाराव मा दं? कुइसना दं x स्क्वायर माइनास 5x माइनास 10 = 0। दा बे सानजाबगिरि बिजिरनानै समानथाय दिहुननो गारनो जों मा खालामनांगोन? नै x नि आगोलाव जि अनजिमा थागोन बेजों जों फार्स्ट टाइम सानजाबग्रोना लानांगोन नैजों। दा बिसोर x स्क्वायरनि सिगाङाव मा दङ मोनसे हमना ला से दङ जेबो गैया माने से होनना हमना लानांगोन। दा सेजों माखौ सानजाबग्रोनांगोन 10 जों सानजाबा बे जागोन 10। दा 10 खौ सानजाबगिरि बिजिरनांगोन। सानजाबगिरि टाइमनि बिजिरबा मा जागोन 2 जों मा जागोन 5। दा 2 जों 5 जों ओरैबायदि मिलायनांगोन जे जायखौ जों दाजाबबा बा दानख'बा मा मोनहैनांगोन जोङो माइनास 5x जों मोनहैनांगोन। दा बेखौ जों माबायदि लिरनो हागोन होनबा नैखौ मिलायनो गारनो जों मा लागोन इमप्लाइज दैट इक्वल टु x स्क्वायर माइनास जों मा लिरगोन 5x प्लास 2x माइनास 10 = 0। दा दा नोंसोर मिन्थिनांगोन जे नैखोसोर मोननैखौ दाजाबना बा दानख' खालामनानै बेखौ मोनहैनांगोन। बिनिफ्राय आरो बेसोर मोननैखौ सानजाबनानै माखौ मोनहैफिननांगोन जोङो नैसोर मोननैखौ सानजाबना जि अनजिमा मोन्दोंमोन बेखौ मोनहैफिननांगोन। माने नैसोर मोननैखौ सानजाबना जि मोन्दोंमोन नैसोर मोननैखौ सानजाबनानै मा मोननांगोन बेखौनो मोनहैफिननांगोन। आरो बेखौ दाजाबनानै मा मोननांगोन जोङो बेखौ मोननांगोन। दा नैखौ जुदि माइनास होनायनि ओंथियानो जाहैबाय नैयाव मा दङ जोंनिया माइनास दङ माने माइनासआ गिदिर जायोबा नैबो जोंनिया मा जागोन माइनास जागोन। स' बेनिफ्राय मा जागोन जोङो कमन ला नैसोर मोननैनिफ्राय मा कमन लानो हायो जों दा बेनिफ्राय x कमन लानो हायो। x कमन लाबा नैयाव थागोन x थागोन नैयाव मा थागोन 5 प्लास नैसोर मोननैनिफ्राय लालाय कमन माने बर'आव आगोसार होनना बुङो आगोसार लानाय 2 लाबा निउ मा थागोन निउ x माइनास 5 निउ माइनास 5 = 0। माने नैजों नोंसोरो बेयाव बुजिनांगोन जे नैजों आरो नैजों मा जानांगोन समान जाथारनांगोन आरो होमबानियासो बे जादों आरो अंकआ। दा बिसोर मोननैखौ कमन ला x माइनास 5 कमन लाबा नैखिनाव मा थालांगोन नैयाव थागोन x थालांगोन प्लास नैबे प्लासा प्लास निउ मा थागोन नैखिनाव 2 थालांगोन = 0। देयारफर मा लिरनो हागोन जों देयारफर x माइनास 5 = 0 नैखिना = 0 खेबसे होदो बेनिफ्राय x प्लास 2 = 0। ओमफ्राय मा जागोन x नै 5 इथिं लांबा प्लास 5 जागोन ओमफ्राय नै मोनसेनिफ्राय इथिं लांबा मा जागोन माइनास 2। देरफोर मावफुंथायफोरा मा जागोन दा x नि माना मा मोनखो जों 5 आरो मोनसे मा जाखो माइनास 2। एबार 2 नाम्बारखौ नायनोसै 2 नाम्बाराव मा दं 2x स्क्वायर प्लास x माइनास 6 बेखौ बेबायदिनो खालामनांगोन। फार्स्टआव मा खालामनांगोन नैजों आरो मा खालामनांगोन नैखौ सानजाबग्रो मा 2 सानजाब 6 मा जागोन 12। दा 12 खौ सानजाबगिरि बिजिरदो 2 × 6 मा जागोन 2 × 3। दा मा जागोन नैखिनाखौ ओरैबायदि मिलाय जे जायखौ मिलायबा जों मा मोननांगोन अनलि प्लास x मोननांगोन। दा 2 × 2 मा जायो जोंना 4। दा 4 जों 3 दानख'ना होबा जोंना मा मोनगोन x मोनगोन। दा बेखौ मा खालामनो हायो जोङो 2x स्क्वायर प्लास 4x माइनास 3x माइनास 6 = 0। नाय नैखौ जि सानजाबना जि मोनगोन नैखौबो सानजाबनानै बेखौनो मोननांगोन आरो बिसोर मोननैखौ माने दाजाब बा दानख' खालामनानै जों नै गेजेरनि अनजिमाखौ मोनफिननांगोन। दा बेनि उनाव दानिनि बायदिनो बेखौ आगोसार ला बा कमन ला नैसोर मोननैनिफ्राय मा कमन लानो हागोन जों 2x कमन लानो हागोन होमबाना निउ मा थागोन x थागोन निउ मा थागोन जोंना 2 थागोन। दा बेनिफ्राय निउ माइनास कमन लाजाबाय निउ मा थागोन होमबाना मा कमन लानो हागोन निउ माइनास 3x जाबा निउ मा जागोन x निउ मा जागोन प्लास 2 = 0। माने माइनासजों प्लासजों नैबे केन्सेल खालामबा मा जागोन माइनास जागोन नैबेबो मा जागोन माइनास जागोन। माने नों दानिनो बुंखांनांगोन नैसोर मोननैया मा जानांगोन समान जाहैनांगोन थाङै थाङै। दा बिसोर मोननैखौ जुदि कमन लाबा नैबे बिदि जाबाय निउ मा थागोन 2x माइनास 3 = 0। देयारफर मा जागोन दानि बायदिनो x प्लास 2 = 0 आरो मोनसे मा जागोन 2x माइनास 3 = 0। ओमफ्राय नेक्स्टआव मा जागोन बिदिनो नैखौ 2 खौ इथिं मा जागोन x = माइनास 2 ओमफ्राय आरो मोनसे मा जागोन 2x = 3 = x = मा 3/2। 3 नाम्बारखौ एबार खालामनो आखायाव लादों। दा 3 नाम्बाराव दानि बायदिनो आरो बेजों सानजाबग्रोनांगोन। सानजाबा मा जागोन 5√2 सानजाब √2 मा जागोन होनबा नैबे जागोन 10। मानो होनबा √2 मा जागोन आइ खेबसे खालामना होनोसै आं नैथिं खालामना होनोसै 5 सानजाब नै √2 मा जागोन 2। दा 5 × 2 बेसेबां 10। दा बेखौ मा खालामनांगोन 5 मा जागोन 2 × 5 10। दा दिसि मोननैखौ जुदि साजायनानै जुदि साजायनो थाङोबा जों मा खालामनानै दाजाबबा जों मा मोनगोन 7x माने 5 जों नैखौ दाजाबबा मा मोनगोन जोंना 7x मोनगोन। स' बिदिनो दा खालामना होदो बेखौ मा जागोन जोंना √2x स्क्वायर प्लास 2x प्लास 5x प्लास बेनिफ्राय मा जागोन नैबे 5 √2 मा जागोन 2 = 0 बिदि जाबाय। दानिफ्राय मा खम लानो हागोन जोङो बेनिफ्राय मा खम लानो हागोन बेनिफ्राय जुदि जोङो
रुट अभार 2x कमन लायोबा नैनिफ्राय जुदि रुट अभार 2x कमन लायोबा नैयाव मा थागोन x थागोन प्लास नैयाव मा थागोन रुट अभार 2 थागोन मानो होनबा रुट अभार 2 रुट अभार 2 केन्सेल जाना मा जागोन 2 जागोन आरो नै x जागोन प्लास नैबो 5 कमन लाबा नैयाव मा थागोन x प्लास थागोन नैयाव मा रुट अभार 2 इक्वल टु 0 दा नैयाव मा इसोर मोननैया मा जानांगोन दा खदाय सानफ्रोमबो समान जानांगोन दा नैबे इखो मोननैखौ कमन ला x प्लास 2 खौ इनिफ्राय नैयाव मा थागोन रुट अभार 2 x प्लास 5 इक्वल टु 0 देयरफोर दानि बायदिनो आरो देयरफोर x प्लास रुट अभार 2 इक्वल टु 0 आरो मोनसे मा जागोन रुट अभार 2 x प्लास 5 इक्वल टु 0 implies that x इक्वल टु माइनस 2 ओमफ्राय रुट अभार x इक्वल टु माइनस 5 इक्वल टु मा जागोन x इक्वल टु माइनस 5 बाय रुट अभार 2 दा बिनि मावफुंथाया मा जागोन x आ मोनसे माइनस रुट अभार 2 आरो मोनसे मा जागोन माइनस 5 बाय रुट अभार 2 एबार ब्रै नाम्बारखौ खालामनि 4.2 नि 1 नि दा बिदिनो दा जुदि नैबायदि 1/8 बेबायदि जुदि होनाय थायोब्ला बेखौ मा खालामनांगोन जों गासै दुसासा दिहुननांगोन दा गासैनि दुसासाया मा जागोन नैनि 8 दा नैनि मा दङ 1 दङ 1 जों 8 खौ रानबा मा जागोन 8 दा 8 जों 2 खौ सानजाबा मा 16x स्क्वायर दे बिदिनो नैयाव 1 दं 1 जों 8 खौ रानबा 8 नैयाव मा जागोन माइनस 8x प्लास नैयाव मा जागोन 1 दा बेखौथ' गासैबो रोंखागौ जानांगौ बेखौ दा नोंसोर दा क्लास 10 नि स्टुडेन्ट दा आरो रोङाबा नोंसोर कमेन्ट बक्सआव बेखौ खिन्था हरबानो जाबाय आं एक्सट्रा भिडिअ जों माबोरै दुसासा दिहुनना बिदि दाजाबा आं दिन्थिहरगोन स' बिनि उनाव मा खालामनांगोन दानखाव सानजाबादब माने बेजों बेखौ माने निनि 1 दङ ना बेजों बेखौ सानजाबगोन दा 8 जों लाथिखौ सानजाबा लाथिख'आनो जाबाय 1 जों बेखौ सानजाबा इथिं मा जागोन जोंना 6x स्क्वायर माइनास 8x प्लास 1 इक्वल टु मा 0 दा बेखौ दाननि बायदि खालामदो नैखौ सानजाबलाय मा जागोन 16 दो 1 सानजाबा 16 आनो जागोन जा 16 खौ सानजाबिरि गिदिर मा जागोन 2 into 8 ओमफ्राय 2 into 4 बा 2 into 2 दा बेखौ ओरैबायदि मिलाय जि जायखौ मिलायबा जों मा मोनगोन 8x दा नैसो मोननैखौ दाजाबा 4 सानजाबा 4 नैसो मोननै सानजाबा 4 दा 4 माइनास 4 माइनास खालामबा मा जागोन नैबे माइनास 8 दा नैबे मिलायबाय गथिखे दा मा खालामो इखो 16x स्क्वायर माइनास 4x माइनास 4x प्लास 1 इक्वल टु 0 दा नैखौ कमन ला 4x कमन ला 4x कमन लाबा नैयाव मा थागोन 4x थागोन माइनास नैयाव मा थागोन 1 थिग बिदिनो नैयाव माइनास कमन लाबा नैयाव मा थागोन 4x प्लास सरि नैयाव मा थागोन माइनास 1 इक्वल टु 0 नैयाव 1 कमन लाजागोन माइनास 1 कमन लाबा नैयाव मा थागोन माइनास ए प्लास ए माइनास माइनास ए माइनास नैयाव प्लास जालांबाय थिग बिदिनो मथथे नैजों आरो नैजों मा जानांगोन जोंना समान जानांगोन दा इखौ मा कमन ला 4x माइनास 1 खौ नैयाव मा थागोन 4x माइनास 1 आनो जागोन इक्वल टु 0 इमप्लाइज देयरफोर मा जागोन 4x माइनास 1 इक्वल टु 0 आरो मोनसे मा जागोन 4x माइनास 1 इक्वल टु 0 बिनिफ्राय मा जागोन इमप्लाइज देट x इक्वल डाइरेक्ट खालामसै आं नैबा 1/4 जागोन थिग बिदिनो x इक्वल मा जागोन 1/4 दा x नि माना मा 1/4 आरो 1/4 एबार बा नाम्बारखौ नायनि 4.2 नि 1 नि बा नाम्बार बेबायदिनो खालामनांगोन बेखौ सानजाबा मा जागोन 100 आनो जागोन दा 100 खौ दानि बायदि सानजाबगिरि बिजिरग्रोना ला 2 दों जाबाय 50 थांबाय नैबे 2 दो 25 थांबाय नैबे 5 दों 5 दा बेखौ ओरैबायदि मिलायबा जों मा मोननांगोन 20 मोननांगोन दा बेखौ माबोरै मिलायगोन नैजों 5 into 2 बेसां 10 5 into 2 बेसां 10 एसे मोनहै दाजाबाय बेसां मोनगोन 20 दा नैबे 20 जोङो बिदि दा बेखौ मोनबाय माथो दा बेखौ खालामबाय नैबे 10x खालामबाय माइनास नैबे 10x खालामबाय प्लास 1 इक्वल टु 0 दानिनो बायदि आरो प्लास 1 इक्वल टु मा 0 माने नैसोर मोननैखौ दाजाबना सानजाबना जि मोनगोन बिसोर मोननै सानजाबा बेखौनो मोननांगोन इक्वल टु नैबे दा 10x कमन लादो कमन लाबा नैबे मा थागोन 10x माइनास 1 थागोन थिग बिदिनो नैबे माइनास 1 कमन लाबा नैबे मा थागोन 10x माइनास 1 इक्वल टु 0 इमप्लाइज मा जागोन 10x माइनास 1 मा जागोन 10x माइनास 1 इक्वल टु 0 देयरफोर 10x माइनास 1 इक्वल टु 0 आरो मोनसे मा जागोन 10x माइनास 1 इक्वल टु 0 बेनिफ्राय देयरफोर x इक्वल टु मा जागोन 1/10 आरो मोनसे मा जागोन x इक्वल टु 1/10 दा बेनिखायनो दा x इक्वल 1/10 मोनबाय आरो मोनसे मा x इक्वल 1/10 दा नैबे जाबाय नै भिडिअ जाबाय 4.1 नि 1 नाम्बारखौ जों डिसकास खालामबाय नेक्स्ट भिडिअ 4.2 नि 1 नि बागै जि दङ बे गासैखौबो सावरायगोन होननानै नै भिडिअनिफ्राय नोंसोरनिफ्राय बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों।